भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि साहित्य एकाडेमि ग्रामरमूलक हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि जोंनि रादाबगिरि नोंथांमोनखौ आं जिल्लानि जानानै साबायखर जासिबाय। जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनैसिम खेब 9 खेब खन्थाइ आवरायनाय मेल हाबाफारि लाखांबाय जिल्ला बिटियाव। नाथाय साहित्य एकाडेमि एकाडेमिनि सिङाव जेबो हाबाफारि लानो हायाखैमोन। बे जिल्ला गोदान आफाद जानायनिफ्राय दिनै जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव भकतपारा मदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जों दिनै बेवहाय जोबोद गाजा गोमजायै रायजोनि अनसायनायाव आरो गासैबो फोरोंगिरि सोलोंथाइ गोनां मेलेमजिबि मानसि सुबुंफोरा जोंखौ अनसायनायाव जों जोबोद गाजा गोमजायै दिनै जों बे हाबाफारिखौ खुंफुंनो हाबाय। बेनि थाखाय आरो लोगोसे जों साबायखर होदों साहित्य एकाडेमि बर्डनि सोद्रोमा बिथां बरुवाकान्त ब्रह्म सारखौ। बिथाङा 2024 मायथाइनिफ्रायनो जोंनि बेयाव मोनसे हाबाफारि खुंनो थाखाय रायलायनाय लेखायै जों खुंफुंनो हाबाय आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि ओनसोलाव गोबां खन्थाइ लिरगिरि सुंद' सल' लिरगिरि जाखांफुनाय गागि लिरगिरि आरो गोदान लिरगिरिफोर उथ्रिखांबोदों। दा बेनि गेजेराव बिथांमोना बेबायदि मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों खन्थाइ आवरायनाय बा सुंद' सल' फरायनाय सुजुग सुबिदाखौ मोनाखैमोन। दा जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो खन्थाइ आवरायनाय मेल सुंद' सल' फरायनाय मेलनि गेजेरजों बिथांमोना गावनो लिरनाय खन्थाइ सुंद' सल' रायथाइ बायदि बायदि बिथिङाव जोबोद जौगाखांबोनायखौ जों नुनो मोनदों। जों आसा खालामदों साहित्य एकाडेमि जिथुनाखि बान्था दङ जोंनि ओनसोलनि गोदान गोदान लिरगिरि गोजाम लिरगिरि गागि लिरगिरि बिथांमोनाबो साहित्य एकाडेमि मोनब्रै आयदानि गेजेराव बे बान्थाखौ मोननो हानाय गावनि केरियारखौ दानो हागोन बे मिजिंखौ लाखिनानै आरो जोंनि लिरगिरिनि जोबोद गोनां दायो LP निफ्राय इउनिभार्सिटिसिम जोंनि बर' रावजोंनो बिथिंबो लिरनायनि गेजेरजों जोंबो फरायसालियाव बा खन्थाइ रायथाइ बिथिङाव जोङो लिरनानै जोबोद दावगालांनो हानायखौ नुनो मोनदों। दा बेनि गेजेराव बेखौनो जों मिजिंथिनानै आरोबाव क्लासिकेल रावसिम जों खन्थाइ लिरनाय सुंद' सल' लिरनाय आरो बेबायदि मेलनि गेजेरजों फरायनाय बे बिथिंखौ जोङो जोबोद गोजौ थाखोसिम क्लासिक बा स्टेटाससिम लिरनाय फरायनाय रावखौ लांनो हागोननि मिजिंथिखौ लानानैनो जों बे हाबाफारिखौ खुंबाय थादों। भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मोन9 गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय खमावनो सा3निफ्राय सा5 सा6 सा7 सा9सिम बाहागो लानानै बेयाव खन्थाइ फैदों। बेनि मादाव जोंनि भकतपारा ओनसोलनिफ्राय बांसिन खमावनो आरो बेयाव बाहागो लाफैनाय रायजो फ्राय 300निबो बांसिन सोद्रोमाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेनि मादाव ओनसोलनि गागि लिरगिरि थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि हाबा मावलांनाय बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। बिदि दिनैनि बे खन्थाइ आवरायनाय सुंद' सल' फरायनाय हाबाफारिया जाफुंगासिनो दं आरोखि।